खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 3 पुस 1431 मायथाइ एबा 19 दिसेम्बर 2023 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय गोब्राब नाजानायजों बुंफबनाय जागोन आरो फिसासिन खामानिखौबो मावनो थाखाय नोंथाङा गोब्राब नाजानांगोन। नोंथाङा मोनफ्रोमबो आयदायाव नोंथांनि जिउ लोगोरिनि मदद मोनगोन आरो नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथाङा नोंथांनि खुदियानि जिउ राहानि थाखाय दुखु मोननो हागौ। जायखिजाया खौरांआ गोसोखौ दुखु होनो हागौ। बेलासियाव माखासे थाबथानाय खामानि जानो हागौ। हरखौ नखरनि सोद्रोमाफोरजों बारहोनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। बृषभ राशि। बृषभ राशिनि थागिबिफोरा राङारि आयदायाव मुलाम्फा जागोन आरो नोंथाङा धोन आरो सन्मान मोनगोन। राजखान्थियारि फोथाराव नाजानायफोरा जाफुंसारगोन। नोंथाङा सोरखार आरो खुंथायाव थानाय दोलोनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। गोदान रादायफोर मोनगोन आरो नोंथांनि सन्माना बांगोन। नोंथाङा मोनायाव माखासे आंगो नङै सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। गथ'फोरनि फारसेनिफ्राय एसे गोजोननाय मोनगोन आरो नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब। मिथुन राशि। दिनैनि साना मिथुन राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे जेंना गोनां सान जानो हागौ। माबा मोनसे बेसेन गोसा बेसादखौ खोमानाय एबा खावनायनि जाथावना दं। नोंथाङा नोंथांनि खुदियानि सोलोंथाइ एबा जायखिजाया बादायलायनायाव जाफुंसार जानो हायैनि थाखाय दुखु मोननो हागौ। जायखिजाया थाबथानाय खामानिया बेलासियाव आबुं जागोन आरो नोंथांनि थासारिया साबसिन जागोन। नोंथाङा मोनायाव गोथार हाबाफारिफोरखौ थुलुंगा होनायाव बाहागो लानो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। कर्क राशि। कर्क राशिनि सुबुंफोरा राङारि मुलाम्फा मोनगोन आरो मोजां सम्पथि मोननायनि इसारा दं। जिउ राहानि बिथिङाव दावगागोन आरो नोंथांनि मान सन्माना बांगोन। गथ'नि बिबाना आबुं जागोन आरो नोंथाङा बिसोरनि जिउ राहाजों गोजोनगोन। नोंथाङा दावबायनायाव थांनो सानथांखि लानो हागौ। मोनाबिलिनिफ्राय हरसिम समा मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। सिंह राशि। बे राशिनि सुबुंफोरनि थाखाय धोन बांनायनि गोथार खाबु मोननाय जादों। नोंथांनि थाखाय आयनि गोदान फुंखा सोरजिनाय जागोन आरो नोंथाङा बिबुंथियाव गुरै गोसोजों मान मोनगोन। नोंथाङा सोलोंथाइ आरो बादायलायनायाव जाफुंसार जागोन। साननि जाहोनाव बांसिन खारनाय आरो मेगननि जेंनाफोर जानो हागौ। नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांजों जेबो खालामनो हानाय नङा आरो नोंथांनि सिगाङाव गारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। कन्या राशि। दिनै कन्या राशिनि थाखाय खाफाल बांनायनि सान आरो नोंथाङा नोंथांनि सानथांखिफोरनि जाफुंसारनायनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। साख्रि आरो फालांगिनि बिथिङाव सोलिबाय थानाय नाजानायाव साननो हायै जाफुंसारनाय मोननो हागोन। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय गोजोनथाव मोजां खौरांबो मोनगोन। सानजौफुआव नोंथाङा मोनसे आयेनारि दान्थे-बिदान्थेयाव देरहानो हायो। बेयो रंजानायनि जाहोन जानो हागौ। गोथार खर्सा आरो मुंदांखाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि। तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय राङारि मुलाम्फानि सान आरो दिनै नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। नखरनि गासैबो सोद्रोमाफोरनि गोजोननाया बांगोन। गोबां साननिफ्राय सोलिबाय थानाय जायखिजाया ट्रेन्जेकसननि जेंनाया सुस्रांजागोन आरो
नोंथांनि खामानिया जाफुंसारगोन। आखायाव थोजासे रां मोननानै नों खुसि मोनगोन। खाथियाव आरो गोजान दावबायनायाव थांनायनि खाबु दं। रमान्टिक सोमोन्दोआव मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि सुबुंफोरा फुंनिफ्रायनो जेंनाजों बेंखन जागोन आरो नोंथाङा सानसे मुखुब थागोन। जुदि नोंथाङा एबा नोंथांनि नखरनि सोरबा लोमजादोंब्ला दिनै नोंथाङा डक्टरफोरनाव थांनांनो हागौ। नोंथांनि खरसायाबो बांसिन जागोन। बाजेटआ गाज्रि जानो हागौ। दिनै गासैखौबो सांग्राङै खालाम आरो रांनि बेलायाव रावजोंबो मोगा-मोगि जानाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। दिनैनि साना धनु राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथांनि थाखाय राङारि मुलाम्फानि खाबु दं। बेरेखाफोराबो नोंथांखौ बाख्नायगोन। नोंथाङा खुंथायाव थानाय दोलोजों खाथि आरो गोरोबलायनायनि मुलाम्फाबो मोनगोन। बिहाव-बिखुनजोनि फारसेनिफ्राय गोबां बिबांनि रां फैनो हागौ। नोंथाङा नखरजों बबेहायबा थांनायनि बाथ्रा साननो हायो। रांनि थाखाय लोगोफोरनि सायाव सोनारनो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मकर राशि। मकर राशिनि थागिबिफोरा राङारि आयदाफोराव जाफुंसार जागोन। धोना बांगोन आरो फालांगिया जौगागोन। जिउ राहानि बिथिङाव गोदान नाजानाया फिथाइ होगोन। नोंथाङा नोंथांजों खामानि मावग्रा सुबुंफोरनिफ्राय आबुं मदद मोनगोन। बेलासियाव रावजोंबो नांज्लायनो नाङा। मोनायाव नोंथांनि न'आव आलासिफोर सौफैनाया खरसा आरो रादाय खानाय मोन्नैखौबो बांहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि सुबुंफोरखौ बे सानाव गासैखौबो सांग्रां थानो बोसोन होनाय जायो। ओंथि गैयै बाथ्रा दान्थेलायनाया जाहोन गैयै सुथुरनि जाहोन जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि मेलेमजों मावनाय हाबायाव खहा जानो हागौ। बेनिखायनो साननायनि उनावसो थिरांथा ला। माबा मोनसे उल्था खौरां खोनासंनानै नोंथाङा हरखाबै दावबायनायाव थांनांनो हागौ। बेनिखायनो सांग्रां जा आरो नांलायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। मीन राशि। मीन राशिनि मानसिफ्रा दिनै गावसोरनि सानखौ जिंगासिनानै बारहोगोन। जुलि जानाय जिउआव गोबां साननिफ्राय सोलिबाय थानाय दावराव-दावसिया जोबगोन। दिनै धोरोमारि फोथार दावबायनाय आरो दान होग्रा हाबायाव खरसा जानो हागौ। दावबायनाय समाव सांग्रां जा। बेयो नोंथांनि बेसेनगोसा बेसादफोर जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।